chini kurang nai tok nai joto ta hok tei bukuk song norogo jorawo chini kurang ni mangpili ni bising ti nugui tong khana eba nai tong khana dosram hamjai ni simi kathang awai mong eba live telecast only on chini kurang ni mangpili wo kathang awai mong norok noga asuk te nugui tong khana busuk borok oro gathering jak belai crowded respect is ada sembahane kebanggaan mathani leaders respect marinai sing kasha ni sentiment is respect bina nangnai respect sing surna nangnai norok nugui ban khana only on chini kurang ni mangpili wo kaisa susruk tv channel norok no phunuk nani chai tok itongo MLA tabo khaino hai kok sana ni chai tok kok sana ni announce khaijaka and lawyer IPFT ni MLA masang bishokitu debor matabo kok sana thangai tongo MLA bar bokok sanai as a lawyer hisabe batini bin election narnai chengai lainai chini kurang ni bising tei bini kok narak mongbo norok choyawi nai tong ni chini kurang jotona kesang majorani hamjakba te chiya pharo tini tiprabai luazizak non political organization by luazizak sini maharajani bisingtui o jaga ang khoroksa rajniti ni adongai phaiya ang khoroksa lawyer ngai phayo tini morongai oramalai balai thana khaksa mamano je sini tiprasha dofaro asuk khaye jeng jotona thansang manman bagai o jaga nukha je jotona bokrogo risha khajak aboni bagai jeng agi risha teinani hingkai kirio lachio tam himale risha teika hingkai राजनीति kubuni राजनीति bodol hinjago Tiaba sing tini risha teinani kebo kirilia risha sornani bo kirilia tini ano bobagra invite khaimani bisingtui ang sokpaika bobagra na belai hambai mario je nongni busikango kisako narna bagai zorari mani bagai te oro phai manjak jak joto leaders ang khoroksa kai chalia tammale joto lino jora khawi rijak jora asuk kobang kok sanani jora manya joto leaders sorma hambai te oro phai manjak phainai haksalni joto takuk bukuk okra chakra mari khiching ani saksalai joto na khaksama hambai afaro CAA Citizenship Amendment Act belai khaino chini bagai hamya tam himale sing o Tripura haste kaisa স্বাধীন দেশ তমানি যে দেশও 184 জনা রাজা চালাংখা তে অজাগা রুল খাইলাংখা जों नुखा चिनी पाइथाग राजा महाराजा वीर विक्रम देबबर्मा बिनि यागुलो जों मार्जार एग्रीमेंट तो हाबुई जों डेमोक्रेटिक कान्ट्री बाय जइन मा उंखा मा कथाका जों आफ्रो बरक गोबां दंमानि अ हास्तेव फिया जों दाबक चिनि अ हानि बुसार जों बरक कमे बै थांका आबुनि बागिनो तेबो OCAA चिनि त्रिपुरा हास्तेव चालु खलायगा हंकाय जों तेबो बरक कम बांमां चिनि दफारक गोमावै थांसिनाय आं तिनि अ जागा खरकसा एडवोकेट हिसाबै फायो थिंनो हायफानो अ हास्तेनि त्रिपुरा सारक जोंनो चंगै रहरजाक तामहिनै चिनि बागै नोंनो खरकसा आदं आनो खरकसा सिमनानि एमएलए हिसाबै चंगै रहरजाक जों सावै मानो जे त्रिपुरा हास्तेव सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट नि बिरुद्धे दाबुक जत्तनो कक सलाय दङ त्रिपुरा हास्तेव 2017 सालनो सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल आफोर एक्ट नियाको सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल नि बिरुद्धे गोबांमा राजनैतिक बदल नि बिसिंतिनो आफोर अपोज खालायजाका हेका सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल न चाजाक यांगै आफोर गोबांमा राजनैतिक बदल दङ जगा हायफाना गोसोखांगो
IPF ti song besekango ngai apro आंदोलन खालामगया 8 सेप्टेम्बर 2017 आदिनो आंदोलन खालामफुरु ओ हास्तेओ जेसा सरकार फन चालुगै दंथं आबोनो साइमानना साबो आंदोलन खालामनायनि साकाबो पुलिस नि बिसिंति खालायै लाथा चार्ज खालामजाव दाखुकताय बहुसम सिनि ताकुक निफ्रेन तिफ्रा ताबु बन्दाव खालामजाक आफ्रो सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल नि आंदोलन खालामनाया थाङै आफ्रोनि जे लाथाबाय बुरि नायद जोंङो कयदिन ससियेल मिडियायाव नगो बरक तामसा सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट ओंगै थाका ताबुक जत राजनीतिक बदल नि तिफ्रासा एमएलए दंगो IPF नि 8 जना CPM नि GMP नि खरक नै ते बाकी BJP नि आति प्रसार जतना एक नै जों सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल नो माका सनाय प्रोटेस्ट मा खालायनाय हिनि साव साबसा GMP नि राधाचरण ते साबो उसगांगो हरत लाइव खाय लाइव जितेन चौधरी लाइव खायो आं बुमु खुना मुचु याफां मा साका कारण अलरेडी लाइव से खालायजाक आंनावनो साहिम तामना दंगा तो मोबाइल से लाइव खालायजाक ओसाव सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट जुदि तिरफ्रा हास्तेओ चालु खालायगा हंकै तिरफ्रा हास्तेनि तिरफ्रा साराव कमावै थांनाय आबोनि बागै जों आबोनि बागै आंदोलन मा खालायनोसो नों 2017 सालाव दाम खायदों नों को खरां तिसार नोंया नों आफुना MP ब्ले नों MP हिसाबै खरां नों सासाका पार्लियामेन्ट सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल खै दिन पास नांलायनि सासाका साया ताहुका बहिजों साया तिनिखाय नों तामखाय मुइतुं जाखासा तामखाय मुइतुं जाखा नों तिनिखाय बेलाय खानो खामो खाओ दुख नांगौ मकल ते मुक्ति याबना नाय आमतिखाय राजनीति ता थंजाक सिदि आमतिखाय राजनीति ता थंजाक सिदि जों सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल न तो अपोज खालायनो ताबो सारा भारत बर्षआव हरजों साजाक दिल्ली कलकाता मुम्बाइ माद्रास आसाम जत जागानो हरजों सावै दंगो किन्तु बा तिरफ्रा हास्तेओ 2016 सालाव NDA गभर्नमेन्ट जेफोर सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल तुखा आफ्रुनो तिरफ्राव हरजों साजाक साबनि बिसिंति आं साया नरंनो सायबाना आकाउन्ट न साबनि बिसिंति तिसाजाक नरं सायबाना आं अकौनो सानानि मुचुगो जदिनो 2016 सालनो सारा भारत बर्षनि जत अंग राज्य सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल न तिनिनि ताबुंनि हायके हरजों साजाक तखालगाय सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल CAB न तखबो कुनो दिनो CAA होननानै चान्स बांला खमौ ताखुकताय बहुसं तिनि CAA ओंगै थाका CAA माने परसे हरजों साबला जत जागानो राजनीति खालायनायनि बागै सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल दंफोरनो जों कासना नांनानि आबोनि बागै ताखुकताय बुखुकसं जों सिनि दफाना मुथांनानि बागै CAA न बेलायखेनो साजागिया ते indefinite period ni bagai जों sitting demonstration खायदोंगो आबा बुफोर थांना आबा आं सारानि थांला जों सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट आबा बेलायखेनो सिनि बागै खात्रा सिनि बागै बेलायखेनो हामिया ताम हिमाले ताबुकबो न्यूज मिया से आं YouTube नुगि दंगो खवाइति बांग्लादेश नि इलीगल इमिग्रेंट्स हाबुइ दंगो थानाय 26 तारिख डिसेम्बर 2019 सिमनातै आने आमसाइतिसे इलीगल इमिग्रेंट्स हाबुइ दंगो 26 तारिखनि साइरिगो आं अ भिडिअ मानखा भिडिअ मानना लगी लगी न आं SDM न कल खायसाका खोनानि बिसिं इमारजेन्सि मिटिं एरेन्ज खालायदि तामनि बागै सिमनातै बर्डार तै फातारनि इलीगल इमिग्रेंट्स हाबुइ दंगो 27 तारिख 3 तानि बिसिंगो आनि मोहनपुर SDM आं मिटिं रिंखा साबो SDPU থেকে आरम्भ खायाखै BSF नि डेपुटी कमान्डेन्ट सह जों मिटिं आसुखा 27 तारिख साका खोनानि बिसिं जों स्पट भिजिट मा थांनाय स्पट भिजिट थांगा जों 28 तारिखआव स्पट भिजिट थांनाय तांगो नुखा कयेकटा ब्रिज तलातै कालभार्ट तलातै फातार हानि बरर हाबुइ दंगो आ ब्रिज ने इमिडिएटली
नों बन्द मा खालायनाय आमते हिनि जों बरक मासाका चिनि BSF नि डेपुटी कमान्डेन्ट रत्न पियाबा BSF नि डेपुटी कमान्डेन्ट सो गसेना नाया जे यांते हाबिसे माइnya हिनि साव चिनि याको भिडियो से दङ गय नोंताम खालायनायसा चिनि याको भिडियो से खालायजाक दङ आं अमनो सिनानि मुजुगो त्रिपुरा राज्यनि इतिहास अम हायखायै कुनो MLA स्पट बिजि थाङै बर्डार थाङै SDM नरतलानि सासाराका 70 বছর ইতিহাস সাসাকা সারে দাখুতে বহুসং जों त्रिपुरानि बागै सामं खालायना हिनि यापुरि সেই फायजाक आं कुनो राजनीतिबिद्या आं कुनो राजनीतिबो खालाया आगि जास्ट आं खरसा लयार हिसाबै सामं खालायो दफानि बागै आगि सिम्पल सामं खालायो आं आंनि पकेटनि मानि बाय थानो जुदि किनि कुनो त्रिपुरानो कुनो सुबास खालायना नांगांखाय आंनि पकेटनि मानि न आं आंनि बागै खरस खालाया करे आंनि त्रिपुरानि बागै आं आगिन सिम्पल खालायो दाखुते बहुसं बै थिनांगो थियासा त्रिपुरानि बागै सामं खालायखांनाय बिनि नंनि बोसोरगांगो आं समायतांनि साव हायसे आं जुदि कुनो सामं हामिया खायबा तंगांखाय नरक आनो डाइरेक्ट सारि आंनि फोन नाम्बार जतनो सैनारगदि आं नरक आंनि फोन नाम्बार सानानि मुजुगो सैनारगदि ओपन खालायदि नंनि मोबाइल 8787864781 aba ani number ang sak samung kaham tong hune ang bolai samani ko ye takute bukso गुबुननि लिडारफोरखौ सानानै मुजुगो जे नरक जतनो बसिकांगो आगो खायदि दफानि सामं खायनानि बागै जों दफानि बागै सामं खालायखांखाय जिनि दफा फियगजाक नाय गुबै सामं खालायना नांनाय हायनो डायलग रिमेबा सिमिया गुबै बाय जों मा तंनाय हायसि जों नुखा गोबां बिसिरामै 70 बोसोरमै अहास्ते गोबां राजनीतिक बदल आसायखा गोबां राजनीतिक खालायखा फियाबा जिनि बुबाग्रा 184 जना बंश राजा जाय थांजाक अ बंशरनो केबो मोथांनानि बागै चेष्टा खालाया दिनै जों 2018 साल चंबार कप्लायंगै जों रहरजाका दिनै ओंखारनाबले महाराजा बीर बिक्रम एयारपोर्ट खोदे खालायजाखमो अ हास्ते मानिक सरकार जुदि राजत्व खालाय तंकाय सीएम खाय खोले खालायगमो महाराजा बीर बिक्रम एयारपोर्ट साले ताखुते बहुसा जिनि चाबबाय जिनि नाहार मुंबाय मासरामो फाइनाय 19 अगस्त 2020 नि सिमी सिनि महाराजा आसायमानि सालजा सरकारि छुट्टी माननाय खोदे खालायखामो राजा सरनचंग ताबो सरकारा सुक तमे ताखुते बहुसा राजानि कायसाफान जे बर काहामको सायमान्या राजानि थाइसा पड़ल काहामको से बरनि डायलग सफरमाना राजा कोन खायलांलिया राजा रनि बागै तिप्रासारो सेसंखा तिप्रासारो अशिक्षित अंखा राजा र कोन खायलांलिया आमावं बंनि डायलग जों जिनि बुबाग्रा समा जों रेसपेक्ट खालायो हामजागो थिनांगो जिनि जे हुकुम जे सेगबाना नायमानि आस्त बलगदो जे स्वामी विवेकानंद खायमानि आमारनो जों दोरोंखाय जों मोथांनानै रिभाइभ खायनायनि बागै जों सामंखाय दङ दाहते बुचं जोंनो नरकनि लगी नांगो नरकनि हामजाक मुं नांगो नरकनि लगी गरिखाय जोंबो मुंसापना खालायबानिया आं आनि कर्मा आसं लगिना थांनिया दिनै जे फायनाय जतन आनि खाकसां माते हामबायाफारो जे जों दिनै अजागा अमहाके कुथुमै मानमानि आबो जिनि महाराजनि अबदान जिनि बुबाग्रानि अबदान बग्रि हिंगाय दिनै अजागा अमहाके आसं बरक फाइया आबो जों जतन सायबानो आबोनि बागैनो बन पाइफलाया हामबायाफारि तैसा नरनो जतन खाकसां माते हामबायाफारि आनि कक किसिसा सामानि अरना पारिसिनाय जतन हामबाय खुलुमबायका हामबाय जिनि आदं lawyers they come songjak adang okrano paibile hambai boni dynamic watch ni bangai te siklarano thangsara klangma bangai bona paibile hambai senga boni bangai bon bai padite si aba korong lapina abone singkawa muto klai thai